Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउस दङ फिन गेलेमु बिथिङाव सासे बर'नि फिसाया बर' हारिखौ गोग्गा होदों बर'नि फिसा उसारानि बसुमतारिया सनानि मेडेल मोनदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि उसारानि बसुमतारिया ओडिशायाव खुंजानाय 24थि अल इन्डिया वादुकाइ काराटे चेम्पियनशिप 2022 आव सिनियर केटेगरियाव सनानि मेडेल मोननो हादों उसारानि बसुमतारिनि फोरोंगिरि अन्जन बर'आ फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननि हानजाया दुबाइआव जानो गोनां बादायनायाव बाहागो लानो थियारि जादों होनना मिथिहोयो उसारानि बसुमतारिया उननि समाव इन्टारनेशनेलाव गेलेनानै सनानि मेडेल लाखिनो थाखाय नाजागोन होनना फोरमायो बिटिसिआव उफ्रा बिसायख'थिनि दुंहाव बार सासे बारग' एनडिपिनि दैदेनगिरिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हानजायाव जयेन जाबाय मोनसे समनि एनडिपिपिनि बारग' बुंथिगिरि बि बिंगाया इउपिपिएल दोलोआव हाबबाय मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि गाहाय प्रमद बर' एमएलए लरेन्स इस्लारि आरो इउपिपिएल हानजानि गोबांथार दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बारग' एनडिपि बि बिंगा बिथाङा दिनै इउपिपिएल हानजायाव जयेन जायो बावैसो सान सिगां बाक्सा जिल्ला सालबारियाव कम्पिउटार फोरोंगिरि जतिस दासआ बर' सिख्लाजों सेल्फि लानायनि थाखाय एबसुनि मावथिफोरा बुदों होनना नंखाय अजद होदोंमोन जतिस दासनि नखरा एबसु आरो बर' हारिखौ गुन्दा होनना बुंदों सासे हारसा बुरिया बेयाव बर'नि जायगा गैया आसामाव बहा बर'नि जायगा दं जोंनो आयेन नांगौ न्याय नांगौ गुन्दा बर' गुन्दा एबसु गुन्दा बायदि बुंना बर' हारि आरो एबसुखौ रायदों बर'नि हा बिटिसि एबा बिटिआरआव रायजो जानानै बेबायदि बर'नि जायगा गैया बर' गुन्दा बुंनाया जोंनि हारिखौ लाजि फोनांनाय বড় কোন জায়গা আছে ইয়াতে অসমত জায়গাই নাই বড় এত জায়গা দিছে কি নাম যে আমার যে অসম নীতি খাইছে এই আচলতে কি নাম আছে আমাক আইন লাগে আইন খেল লাগে আমাক চলব লাগে গুন্ডা বড় গুন্ডা বড় গুন্ডা গুন্ডা আবসু बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि गेजेराव सोलिदों गोख्रों दान्थे बिदान्थे सानफ्रोमबो खौरांगिरिनि सिगाङाव सासेया गुबुन सासेखौ सोंखारिनाय नुनो मोनगासिनो फिन हाग्रामा महिलारिनि सायाव प्रमद बर'नि बेरफुसार बिबुंथि हाग्रामा महिलारिया खोथाफोरखौ उल्थां फाल्थां बुंगासिनो दिनैनि सानाव आंनो हाग्रामानि गोनांथि गैया हाग्रामानोसो आंनि गोनांथि मानोना थांनाय समाव माबे उदखारिया सोरनि न'आव जोनोम जादों सोर हाथियार रां होदों मा अबस्थायाव दं बेफोरखौ खुगा बेखेवोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों रोखा जागोन राजखान्थिगिरिफोरा सोरखौ सोर लोगो हमलायो बेफोर सोलिगासिनो थायो नाथाय बिदि नङा जि हाग्रामा महिलारि बिपिएफजों जों इउपिपिएलआ जेबो जाउनाव सरखार दागोन बिथांमोनजों खामानि मावगोन 17 बोसोर हाग्रामा महिलारिया जि रायजोफोरखौ हाराहास्ति होदों बेनि थाखाय परिबर्तन लाबोनो थाखाय जों राजखान्थियाव फैदों होनना सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि माइनावस्रि ओनसोलाव थांनाय एप्रिल दाननि 29 खालारनिफ्राय सोलिगासिनो थानाय सायखं मुंनि आबुं बर' सावथुननि शुटिंआ जोबनानै थांबाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन सुजुगिरि पंकज लाहारीजों सुजुजानाय सायखं सावथुनखौ दिथा होदों जिजास खेरखातारि बिथाङा सावथुन सेबखांगिरि बदा खेरखातारिनि सेबखांनाय आरो मेकआपमेन जगत बर'नि देलायहोनायाव बे सावथुनाव गुबै फावगिरि महरै फाव खालामदों ओम प्रकाश खेरखातारि आरो मुंदांखा फावखुंग्रि हेलिना दैमारिया लोगोसे जुनु बसुमतारि जिजास खेरखातारि अमित लाहारी रुबुल बर' आरो गोबां गोदान गोजाम फावगिरिफोराबो बे सावथुनाव फाव खालामदों जाम्बि फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानो गोनां बे सावथुनखौ दिहुननायनि बिबानखौ लादों माइनावस्रि हालामनिनो जाखांफुनाय दिहुनगिरि बिरफुं बर'आ मख'नो गोनांदि दोंनै मेथाइनिल' शुटिं आद्रा थाथ'नाय बे सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानाव दिहुननाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।